बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफाइसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिनायजों लोगोसे आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दं। दिनैनि बे हाबाफारिया मोनसे स्पेसियेल हाबाफारि। जों इसोरखौ बाख्नायनायनि बे मोनसे सम। आं थांनाय लास्ट एपिसोडाव जोंहा गुरलां फंबाय सासे बियो गावनि लोगोनि थाखाय जि गोब्राबथार जब्रा जानायमोन, बेनि थाखाय जि आरज खावलायदोंमोन। जि सिबेस्वर बसुमतारी फंबाय बे दासिमबो इसोरखौ मोननो हाथ'वाखैनो, अब्लाबो इसोरा बिनि सायाव अननायखौ होनायखाय जों इसोरखौनो बे समाव हामबाय होयो आरो लोगोसे बिनि जि आद्रा थाबावनाय बेरामफोरनि थाखाय जों लोगोसे आरज खालामनो, मानोना थांनाय समफोरावबो जों बिनि थाखाय लोगोसे आरज खालामनायाव इसोरा खोनासंदों। बे दिनैहाय इसोरनि अननायाव मोजां अबस्थायाव फैबाय होनदों, अब्लाबो बे दिनैहाय हामजोबनायखौ मोननो हाथ'वाखैनो। बिनि देहायाव जानो हायैखाय लोंनो हाथ'यैखाय बे लोरबां जानानै दं। इसोरनि आरज खालामनाय बायदि बिनो मोजां डाक्टार, मोजां ट्रिटमेन्ट, मोजां मुलि जगायनानै होदों होननाय बायदि बे दिनैहाय बेबायदि इसोरनि अननायजों मोजां अबस्थायाव फैबाय। बेनि थाखाय जों इसोरखौनो हामबाय होनगोन आरो जों बिथांखौ आरोबाव इसोरनो गथायबावगोन। आरो बे समाव नोंथांमोनखौ मोनसे खोथा मिथिहोनो सानदों। जेब्ला गुरलां फंबाय गावनि लोगोनि थाखाय आरजनि खावलायदोंमोन, बे समाव आंनो मोननै भिडिअ हरदोंमोन, लोगोसे मोनसे फट' हरदोंमोन। बे फट'खौ नायोब्ला गोसोआव गोबां दुखु मोनो। आं गिखांदोंमोन बे भिडिअखौ नायनानै। आरो फंबाया बुंदोंमोन, हायोब्ला दा बे भिडिअखौ रावनोबो शेयार खालामनाङा, नायखांनाय लोगो लोगो दानदो नोङो होनना बुंदोंमोन। अब्लाबो आं बिनि फंबायनि बुंनाय बायदि आं बुंदों, बेखौ आं सेक्रेटलि लाखिगोन, बेखौ आङो रावनोबो शेयार खालामनांगौ। आं जेब्ला नायदों बेवहाय गोसोआ गोबांथार दुखु मोनदोंमोन। थारैनो बे मानसिया थागोन ना थाला, इसोरा बिनि सायाव अननायखौ होबाय। जाय भिडिअखौ नुयोब्ला नोंथांनि गोसोआबो गाबखांगोन। आंनि गोसोआबो गाबदोंमोन बे समावहाय, आरो गुरलां फंबायाबो गावबो गाबदोंमोन। इसोरनियाव आंखौ जेब्ला आरज खालामनो खावलायदों, बियो गाबनायजों बियोहाय दिनै इसोरनाव गथाय जानायखौ लुबैदों। बेनिखायनो बिनि गाबनायखौ, जोंनि गाबनायखौ, जोंनि इसोरनो गाबज्रिनायखौ दिनै इसोरा खोनासंबाय। थारैनो इसोरखौनो जों बाख्नायहोयो। बेनिखायनो आं नोंथांमोन अब्लाबो बे मेडिकेलाव थानाय मोननैसो फट'फोरखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनिफ्राय स्क्रिनशट खालामना आं नोंथांमोननो बे स्क्रिनाव होगोन। नोंथांमोना अननानै नायग्रोनानै लादों। माबायदि अबस्थामोन बेखौ नायनानै आं सानदोंमोन, बिथाङा थारैनो इसोरनि अनगा बेखौ बासायनो हानाय गुबुन रावबो गैला होननानै आं साननानै लादों। बेबायदिनो जोंनि आरजआव दिनै जों लोगोसे आरज खालामनाय इसोरा खोनासंबाय। इसोरनि महिमा जाथों। अब्ला नोंथांमोना बे पिक्सारखौ नुबाय जानो हागौ। थारैनो बे पिक्सारखौ नुयोब्ला जेबो लोरसोर गैयामोन, जेबो बुंनो हायामोन। बे गोसोआव साननायजों दोहो दोहो बियो दिनैहाय गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय इसोरा बेनि सायाव गेदेरथार अननायखौ दोनबाय, गेदेरथार गावनि महिमाखौ बिनो दिन्थिबाय। इसोर थारैनो बाख्नाय जादों। आरो बे समाव दिनैनि बे स्पेसियेल हाबाफारि आरोबाव सासे फंबायनि आरज खावलायनाय आं लाबोफाबावदों बेवहाय। बेनो जाबाय सिमिटन, चिरां डिस्ट्रिक्टनि सेनं बालाजारनि फंबायाबो दा तामिलनाडुआव थायो होनना बुंदों। कम्पानियाव खामानि मावोमोन, नाथाय बियो दा न'आव फैनो थाखाय थाम-थिम जादों। बे जुननि 19आवहाय बियो फ्लाइटनि टिकेट बुकिं खालामबाय होनना बुंदों, फैनो गोनां। नाथाय बिनि देहाया दा गोबांथार लोमजानाय, गोबांथार सैसोनायजों भुगिनानै दं होनना बुंदों। मेडिकेलाव थांब्लाबो बेखौहाय मोजाङै ट्रिटमेन्ट खालामाखैनो, मानोना लोमजानायफोरखौ दा गोबां मेडिकेलावनो बेबायदि मोजाङै नायनायखौ जों नुनो मोना। डक्टरफ्रा गियो। बेनिखायनो बिथां जे फंबाय सिमिटन, बिथांनि थाखाय जों बे समाव आरज खालामो जे बेनो इसोरा मोजां देहा होयो। जे मुलिफोर जागासिनो दं, बिनि सायाव इसोरा गेदेरथार आशीर्बाद खालामो। बिनि थाखाय जों लोगोसे आरज खालामगोन। आरो बेनि फैनाय जात्रा, बे जुदि मोजां देहा नङाब्ला बे 19 जुनावहाय बियो फ्लाइटआव फैनो हानाय नङा। बेनिखायनो फंबाय आंखौ खावलायदों, इसोरनि अनगा आंहा गुबुन फोथायनो हानाय रावबो गैला। बेनिखायनो इसोरनो गथायदो, इसोरा जेन आंनो मोजां देहा होयो आरो बियो न'सिम मोजां सफैयो। गावनि न'खरजों बेबायदिनो मोजाङै अनलायनायजों आरोबाव मोखां नुलायफिननो हायो। बिथांनि फंबायनि थाखायबो जों बे समाव आरज खालामो। अब्ला जों आरजसिम थांनायनि सिगां जों मोननैसो खोथा जों बाइबेलनिफ्राय जों मिथिनानै लानाय। जों बे समाव बाइबेल सिरि नायनि इब्रायारिनि 12 बालाबनि 9निफ्राय 11 सिरिसिम जों बेवहाय नायगोन आरो जों बेखौहाय दान्दिसे गुसुंल' जों सोलोंगोन दै। अब्ला आं बे समावहाय फरायनि, नोंथांमोनाव बाइबेल दङब्ला बेखौहाय हायोब्ला 12 सिरिनि 1निफ्राय नोंथांमोना बेखौहाय फरायजोबोब्ला बेवहाय मोजाङै बुजिसिननो हागोन। नोंथांनि जिबनाव सैनांनाया मानो फैयो, इसोरा जोंनि बिफा जानायखाय जोंनि सायाव मा लुबैयो बेखौ मोजाङै मिथिनो हागोन। अब्लाबो आं दिनैहाय बे समावहाय इब्रायारिनि 12 बालाबनि 9निफ्राय 11 सिरिसिमखौल' आं फरायसादों। मोनबायबा आं फरायनाय बे समाव जिसुनि मुङाव मोदोमनि बिफाया
साजाय होब्लाबो जोङो बेखौ मानियो अब्ला जोङो गोथांखौ मोननो थाखाय जिउनि बिफानि साजायखौ रासिन मानिनांगौ नङाना जोंनि मोदोमनि संसारनि बिफाफ्रा जों गाव गावनि बिफाफ्रा जोंखौ साजायो माब्लाबा समाव जों गाज्रियाव थाङोब्ला जोङो ना मावनाङि खामानिखौ मावोब्ला बेबायदिनो जोंनि जिउनि बिफा मोदोमनि बिफाया संसारनि बिफाया जोंनि बिफा जाबाय जोंनि जोनोम होगिरि नाथाय जोंनि जिउनि बिफाया फोरबो इसोर फोरबो जिसुखा बे जोंनि सायावहाय जों माबेबा लामाजों थांनो नागिरब्ला बेयो मा जोंखौ साजाय होनायनि गेजेरजों हमथायो होनदों बेनिखायनो जों संसारनि बिफाखौ जेरैबायदि मानियो नाथाय जोंनि जिउनि बिफाखौ जोङो बांसिन मानिनो गोनां होननानै लोगोफोर बिनिफ्राय जिसिरियाव मा होनदों मोदोमनि बिफाया गावसोर जेखौ मोजां सानो बेखौनो फोरोंनो साननानै जोंखौ साजायो मोदोमनि बिफाफ्रा गाव जेखौ मोजां मोनो गाव जेखौ मोजां लामा होननानै नुहुरदों बेयाव लांनो थाखाय दिनै फिसाफोरखौहाय दिनै साजायहोयो बुंदों गाज्रि लामाजों थाङोब्ला बेखौ गावनि मोजां नुहुरनाय लामायाव बेखौ लाबोनो थाखाय गावनि फिसाफोरखौ सेस्था खालामो बेबायदिनो जोंनि जिउनि बिफायाबो जों संसारनि गाज्रि लामायाव थाङोब्ला जोंखौ जिउनि मोजां लामायाव लाबोनो थाखाय जोंखौहाय बेबायदि साजायहोयो नाथाय इसोरा जोंनि मोजांनि थाखाय आरो गाव बादि गोथार जानायखौ जोंनो साजायो इसोरा मा नामदों सोमोनांथाव जोंनि मोजांनि थाखाय आरो गाव बादि गोथार जाहोनो जोंखौ साजायो गाव बादि गोथार जाहोनो जोंखौ साजायहोयो बिनि उनाव मा लिरदों जिसिरियाव जेब्ला जोङो साजाय होजायो अब्ला जोङो गावखौनो दुखु होजादों होननानै साननानै लायो रंजानायनि होननानै साननानै लाया अब्लाबो जायफ्रा बेखौ सैसो बिसोरो धोरोमियानि गोजोननाय बिथाइखौ मोनो होनना बुंदों बेवहाय मा होनदों एसेबां मोजां बाइबेलाव जोंखौ रोखायै लिरदों जेब्ला जोङो साजाय होजायो अब्ला जोङो गावखौनो दुखु होजादों होननानै साननानै लायो नंगौना नङा अनलायग्रा लोगोफोर जों थारैनो इसोरखौसो दुसियो जोंनि जिबनाव आं दिनै इसोराव एसेबां नांथाबनायनि गेजेरावबो दिनै इसोरा एसे गोबां दुखु होयो गोबां सैनांनाय गोबां गाबनांनायखौ मानो होयो नाथाय इसोरा जोंखौ बुंदों दहायनो जों बाइबेल सिरियाव फरायबाय जोंखौ गाव बायदि गोथार जानो मोजाङाव लाबोनो थाखाय जोंखौ साजायहोयो बुंदों बेनिखायनो बेवहाय मा बुंदों बाइबेल सिरियावहाय जोबनायावहाय अब्लाबो जायफ्रा बेखौ सैसोयो बिसोर धोरोमियानि गोजोननायनि बिथाइखौ मोनो धोरोमिया मानसिफ्रा गोजोननाय थानो हायो जायनोखि इसोरनाव नांथाबनानै जायनोखि इसोरनाव फोथायनानै जायनोखि इसोरनाव गथायथाबनानै गावखौहाय इसोरनाव बुलि बावो बिसोरबायदिनि जिबनाव गोजोननाय मोनो बेनिखायनो जोंनि जिउआव जेब्ला साजाय फैब्लाबो जों बेखौहाय सैसोनायनि गेजेरजों बारलांनो हायोब्ला जों धोरोमनि जिउ खुंनानै थांनो हायोब्ला बे समावहाय उनावहाय मा होनो जोबनाय गैयै गोजोननायखौ जों मोनो होनना इसोरा जोंनो होयो बेनिखायनो अब्ला बे समाव जोङो जे सिमिटन फंबाय लोगोसे गुरलां आरो लोगोसे सिबेस्वर बसुमतारी आरो लोगोसे जायफोर फंबाय बिनानावमोन बा आंनि अनजाग्रा लोगोफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो दिनै गोबांथार सैनांनाया फैनो हागौ बेनिखायनो बाइबेलाव बुंनाय बायदि जों मिथिनानै ला फोरबोआ गावबायदि गोथार जाजानो मोजां जाजानो लुबैनाय जोंखौ माखासे समाव गोबां साजायहैनो गोबां साजायो बे साजायखौ जायफ्रानोखि सैसोनायजों बारलांनो हायो बिथांमोनासो जिबनाव गोजोननायखौ रंजानायखौ मोननो हायो अब्ला जोंनि जिबनाव जों दिनै दुखु खैफोद निदान फैब्लाबो जों इसोरनावनो नांथाबनानै थायोमोन जोंनि जिउनि जोबनाय समसिम जों इसोरखौनो दाव खालामनो अब्ला बे समाव जोङो बे फंबायमोननि थाखाय स्पेसियेलि आरज खालामगोन जायफ्रानोखि बेरामिफोर बिथांमोननि थाखाय जों स्पेसियेलि आरज खालामगोन बेनि उनावहाय जायफोर बिथांमोन दिनै बे भिडिअखौ नायगासिनो गोबांथार बेरामिनि सैनांनायफोरजों गावनि देहानि सैसो जानायफोरजों सैनांनायजों बिथांमोननि थाखाय जों लोगोसे आरज खालामगोन मानोना जोंनि खौसे बिनाय आरजआव इसोरा गावनि गेदेरथार बोलोखौ गावनि गेदेरथार महिमाखौ दिन्थियो आरो दिन्थिगोन अब्ला जों बे समाव आरज खालामो जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोरा नोंखौ दान समाव हामबायदों मानोना नोंनि गेदेरथार अननाय आरो दयाखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंखौ गाबज्रिनो मोजांथार सुजुग आरो सुबिदाखौ होबाय बेनि थाखाय हामबायदों प्रभुफा बे मोजां समावबो जायफोर बिथांमोना दिनै देहानि सैनांनायनि थाखाय आरजनि खावलायदों जि गुरलां बसुमतारी फंबाय बिथांनि जि लोगोफोर बाबा जि सिबेस्वर बसुमतारी बिथाङा दिनै गोबांथार थैनायनि समान बेरामाव गोग्लैनानै दंमोन अब्लाबो जोंनि लोगोसे आरज गाबनायखौ नों बिफाया खोनासंबाय नोंनि खोनासंनायजों लोगोसे नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंबाय बिनि सायाव मोजां ट्रिटमेन्ट होनानै बेखौ दिनै सोखा होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबायनो प्रभुफा नोंनि बे गेदेरथार महिमानि थाखाय आरो बे प्रभुफा दिनै हामदोंब्लाबो बे गोबांथार बेबायदिनो देहानि लोरबांथि दंब्लाबो बियो मोजाङै जानो हायाखै मोजाङै लोंनो हायाखै बिनि देहाखौ नोंखौनो गथायहरदों बिनि मोजां हुस्थ' सिगां जेरै मावनो हायोमोन जेरै जानो हायोमोन जेरै थांनो हायोमोन फैनो हायोमोन बेबायदिनो बिथांनि जिबनाव आरोबाव रेस्ट'र खालामनानै होफिनदों फोरबो आफा गोदान देहा
गोदान सोले गोदान जीवन बिनो होफिनदो फोरबोफा बे दिनै नोंखौ मोनाखैब्लाबो बेबायदिनो नोंनि गेदेरथार महिमानि गेजेरजों सानसे समाव बिफानि अननायखौ नों बिफानि आशीर्बादनि गेजेरजों नोंखौ खुलुमग्रा नोंखौ गिग्रा जानो हायो बिथांनि जिबनाव बिथांनि गोसोनि दरखौ नोंखौ खेवनानै होदो बेखौ सोंदो फोरबोफा हामबाय होनो बिथांनि जिबनाव नों गेदेरथार आशीर्बादखौ होनायजों बेखौ स्वीकारनायनि थाखाय फोरबोफा आरो दानि समाव गथायबावदों जि गुरलां फंबाय बे बिथांखौ लानानै गावनि लोगोखौ लानानै दिनैहाय गोसोआव गोबांथार उगुल थुगुल साननाय दङ फोरबोफा बेनिखायनो बेनोबो गोसोखौ हमथानो हानाय नोंनियाव नांथाबनो हानाय जेसेबांनाखि खैफोद आफोदनि दान फैब्लाबो बे गावखौ हमथानायनि गेजेरजों बयखौबो सहाय खालामनायनि गेजेरजों नोंनि अननायाव थानो हानाय बायदि बे फंबायनि जिबनाव थानाय हेफाजाब खालामदों आरो बिथांनि न'खराव थानाय हेफाजाब खालामदों बेबायदि आसा आरो भरसा खालामदों हामबाय होनो फोरबो जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय आरो बे समाव आरो गथायदों फोरबो जोंहा सासे फंबाय फोरबोफा जे सिमिटन बिथांमोना दिनै कम्पानियाव खामानि मावदोंमोन गोबांथार देहानि सैनांनायफोरजों लोमजानायजों बे दिनै भुगिनांनानै दङ फोरबोफा बिथांनि जिबनखौ नोंफोरनाव गथायदों बिनि गासै देहा सोलेरखौ नोंफोरनाव गथायदों जि जायगायाव बियो दिनैहाय गोबांथार सैनांनाय गोबांथार बेरामजों दिनै साग्लोबजानाय दं बे देहानि अंगफोराव थानानै जोबनाय बेयो आशीर्बादजों बेखौ नोंनि गोथार जिउजों सुफुंदों आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा दानि समाव हामबायदों बिथांनि जि जायगायाव फोरबोफोर बेरामजों साग्लोबनो बे जायगाफोरखौ नोंफोरनाव गथायदों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों फोरबो जिसुनि मुङै बेखौ गोजान खालामबाय बेनिखाय हामबाय आरो हामबायनो फोरबोफा दानि समाव गथायदों बिथांनि जि फैनो गोनां जि 17 जुनाव फोरबोफा जि फ्लाइटनि बुकिं खालामदों बेयो मोजां देहा लानानै मोजाङै फैनो हानाय फोरबोफा बिनो मोजां देहा होदों मानोना बिनि जे लोमजानाय दं बेखौ नोंफ्राय सोखानायनि थाखाय नोंखौ हामबाय आरो हामबाय नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बादखौ बिजों लोगोसे खालामनो थाखाय हामबाय बे न'खराव फैनानै गावनि बिमा बिफा बिदा फंबायजों बेबायदि मोखां नुलायनाय अनलायनाय नोंखौ आरो नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि खामानि मावनो हानाय गावखौनो सासे सायख' होनानै बिथांनि जिबनाव थानाय हेफाजाब खालामदों फोरबोफा आदारसिम गथायफोर जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं जाय बिथांमोननि जिबनाव दिनैहाय गोबांथार बेबायदिनो देहानि सैनांनाय गोसोनि सैनांनाय संसारनि सैनांनाय गोबां दुखु जारलाफोर साग्लोबजानाय दं बिथांमोननि गासै बिबानखौ नोंफोरनियाव आथिं गुदियाव गथायदों बेखौ नोंखौ गोजान खालामदो दानिफ्रायनो बे समनिफ्रायनो बिथांमोननि जिबनाव न'खराव गोजोननाय रंजानाय आरो सान्थिखौ लाबोगोन प्रभु जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम्मानिखौ नोंथांनाव गथायन गुसुं आरो सासे बासा ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन गोजोनथोंसै बे समावहाय थारैनो आसा खालामदों नोंथांमोना बे प्रग्रामखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव मानोना नोंथांमोननि बे लाइक आरो कमेन्टनि गेजेरजों आंनि गोसोआव गोबांथार रंजानायजों लोगोसे थुलुंगा मोनो आरो बेबायदिनो इसोरनि मुङावहाय गोदान गोदान भिडिअफोरखौ खालामबाय थानो आं थुलुंगा मोनगोन आसा खालामदों आरो नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायदों सोरबाफोर आर'जनि खावलायनायफोर नोंथांमोननि टेस्टिमनिफोर माबा मोनसे फोरबोनि मुङाव बुंनो गोसोब्ला फोरबोनि मुङावहाय खन्थाइफोर लिरनो गोसोब्ला आरो लोगोसे मेथाइफोर लिरनो गोसोब्ला आंनो लिरनानै हरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननो माबा मोनसे मेथाइफोर रोजाबनानै हरोब्ला आंनो हरनो हागोन आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों आं पाब्लिश खालामगोन आंनि बे होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना थोंजोङै हरनो हागोन आं बेखौ मिथिहोबाय अब्ला बे समाव आङो दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय इसोरनि आशीर्बाद अननाया दानिफ्राय जोबथाराजासे जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथोंसै आमेन गोजोन्थों